माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय। फिन खेबसेबाव चालान गैयाजासे अन्थाइ लानाय डाम्पारखौ बोखांनो हायो माहारियारि 12 नं राजालामा हाटखलानिफ्राय। नंगौ, उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन खेबसेबाव 12 नं हादोरारि राजालामायाव थानाय हाटखलानिफ्राय आयेन बेरेखा अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारखौ हमनो हायो। माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि रेन्जार अभिजित दौरानि बिथोन बायदियै हाग्रा मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया बिट अफिसार मिन्टु बराजों लोगोसे माहारियारि 12 नं राजालामा सेरनि रौता ओनसोलाव आयेन बेरेखायै अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारखौ हमनो हायो। बे अपारेशननि गेजेरजों हाग्रा बिफाननि हानजाया रौता हाटखलानिफ्राय 9 cm अन्थाइ लाना थांनाय AS04 AC 9600 रेजिस्ट्रेशन नाम्बार गोनां अन्थाइ लाग्रा गंसे डाम्पारखौ हमनो हायो।